आइनि बिमा बिफानि आबौ आबैमोननि दिनै ना मा ओंख्रि दे लोगोफोर नुखाबाय दा बयबो ना खान्थाल ओंख्रि लोगोफोर अमा बेदरजों ओमफ्राय नै बियो बुट खाजि लेबु बानलुआबो हानानै लाखाबाय आङो गोसानो ओमफ्राय ओंखाम जानोसै लोगोफोर नायदो ओरैबायदि साइजनिखा ओंख्रिया दा बुंसै ओमफ्राय लोगोफोर जानोसै आङो नै बेखौ सिफ्लेनानै लाग्रोनोसै लेबु अरखानोसै ओमफ्राय बयबो लोगोफोर आङो ओंखाम जानोसै भिडिअखौ जोबजासिम नायलां ओमफ्राय बयबो लाइक खालाम ओमफ्राय मोजां मोनोबा शेयार खालामनानै होबानो जाबाय ओमफ्राय बे मालाया आंना गोदान नङा बिराद गोदो 11-12 फरायनाय टाइमनि मालासो बियो लोगोफोर नोजोर दाहोसै आरो ना गाज्रिसो मालाया मोजां नङा नङाबा दा आंखौ गाज्रि फारसे गाननानै देखायदों मादों होनना बुंगोन ना सोरबा ओरैनो बिराद माने गाज्रि कमेन्ट्सफोर लिरग्राफोर दङ ओमफ्राय लोगोफोर होनबा आङो बानायनानै लाग्रोनोसै दे भिडिअखौ नायनो मोजां मोनोब्ला नाय खायफाया नायनो मोजां मोना ना बे बिथांमोना नायाबाबो सोलिगोन दे ओमफ्राय आङो बेखौ नैबेखौ सिफ्लेनानै लानोसै लेबुखौ आं अरखागोनसो ओमफ्राय बे बानलुआबो बिराद गोसा बेखौबो आङो अरसगोनसो ओमफ्राय बिराद गोथाव जायो थाव गुबै आरि होदों आं लोगोफोर बाहाय थाव गुबै एसे माबानानै होयोबा गोथाव जायो आरो थाव गुबै होदों बिराद जानो लुगैखादोंमोन आङो खाजि बुट खाजि आइ बुट खाजि जानो बे आंनि जानोसै लोगोफोर आयै ओंख्रिया नायनाय जा साइजनिखा आं दाना जा संनो रोंबाय बुस्थुफोरखौ खिन्थु बुरजा मानसिफोर बुरजा जानायनिखौ रोङा आरो ना न'नि जोंहा सानैल' ना सानैनिल'खौ एसेखौ बिराद मोजां रोङो आङो ओरैथिं दोनो ना ओरैथिं दोनोसो जालाबायबाय आं ओंख्रिखौनो ओमफ्राय लखबसै नै लोगोफोर खान्थाल आरो अमा बेदर खान्थाला जोंहानि आनैमोनहा होफैनायसो अमा बेदर न'नि बानलु थानाया अमा बेदर खान्थाला जा मोजां रुयो बिराद मोजां माने आइनि बिमा बिफानि आबौ आबैमोननि खान्थाल जोंनि न'नि खान्थाला बेबायदि माने मोजां रुबु जाबावा एसे माने खासा खालबा थायो खिन्थु बिराद मोजां बेयो
अमा मेजेम các bạn. Oma mejem. Biar goथाव जाखांबाय लोगोफोर होमबालाय बयखौबो बाय बाय